दासो लादो Hello last parcel unboxing खालामनायदो ना बाबु ओइ बाबु unboxing खौ माखो होनो दे माखो होनो unboxing मा दे बाबु फंबाय जाहानि लोमजाना दंथ'यो आङो unboxing खालामगोन दे मा फैदो नों नायबानो जाबाय दा मानो जबाय थादो नोङो लास्ट न'नि माबानि एबार इयो लास्ट माबा ओंखायनोथ' इनि उनावहाय आरो अर्डार फैनाय नंला खोमा न'नि डेक'रेशननि माबा माबिनि फैगोन हेलौ इ मा बुस्थु नायनि मोनब्रै खादे नोंनि नामाव फैबायानो थायो पार्सेलफोरा मालाबा नोंसो हमजालाय लांगोन एमान फिसा फैयो नुनायाव गिदिर गिदिर नुयो नै दा मायो मायो खोन्थालाय botol मिथियाखै gilas mbak बाबुनो यासो बाबुजों नों बायजाखैसो बिबार दोनग्रायो बाबु बिबार दोनग्रा माथो मालाय मिथिखायो बायदिसो जादों मानसियानो दे बाय मोनसेया मा नायनि र' मोनसेया मा ओइ नैखिजायसो खेवो चाक्कु लाखलायदां जि थान्दा दिनैथ' एकदम माबा खुजोबदो खुवाया खुजोबदो ओंखायनोथ' आङो बाहेरावनो आरामसे होना तरिकि मैया लाइबावदों बे न'आवसो दंफैनायसो ओमफ्राय आलासि दंना बाबाया आंनाव मा बिहरदोंमोन बावबाय दस्रा आयौ लाना फैफिन र' दानदानान फुल ओमफ्राय उनावहाय इखौ इहाय ओरैजाय होयो ओरैजाय रानिमोन रानिनि उनावहाय नै आदा बाबानो ओरैजाय सोगोन इखौ नै बेहाय इनिया गोलैदो सोर बिहरदोंमोन मैया लाना फैफिन रानि हरदोंमोन होनदोंलै रानि ओरैजाय फुलदानि र'लै नोङो आबा फुलदानि नैनि इनि इसे जाबाय दे एखि दोनना थां इनि नायनो मामाया इयो मामाया फुलदानि एबार आरो मोनसेबावा मा बुस्थु बियो नायनिसै नायबाय मा बुस्थु इयो फुलदानि रोंबायलै बाबुआबो आंनि स्पेशल बुस्थु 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 ओंख्रिया दै दानदाना ओमफ्राय नै बेयो जाहैबाय माबा बानायग्रा मा होनोमोनलाय नै सालाद बानायग्रा खनसे लागैनो ख्रोब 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 होबानो जाग्रा इयो इहाय बेलेग बेलेग दङ नै माबाखौ ओइ माने इदि खालामदो नोङो ओरैखि नायलाय इयो गुलुआ गावसो दैयो माबा सैथारालै ओंखायनोथ' मोनसे देखायनो नागिरदों आङो हामथारालै गुलुआ सालाद बानायग्रा ओमफ्राय नै बेयो लास्ट इबो डेक'रेशननिनो बुस्थु जाखागोन इलाय मा बुस्थु आयै आङो बेदरखौ इखौ माबानोसो दोनदों
Kendor. एवफ्राम खोन्दासो बियो Ye. अनलायाव होनोसो दोनदो Romba rom. Nोंसोरलाय माखौथो ओंखाम खुरना होग्रोनो होग्रोबाय नोंखौलाय मा नोंखौलाय सोरथो आजां माजां माबानो फैदो बेदर एवफ्रामना दोनदो इखौनो माबा होफैलाबायदो नैबे लास्ट नोंलाय माखौ आजां माजां खालामनांगौ ओमफ्रायलाय मोनाखै उन्दुलांनाय मानसिखौ फोजायो नालाय ओरैबायदि मोजां बेयो ओरैबायदि मोजां जोंनाव माबायदि नुदों नाय ओरैबायदि मोजां ओरैबायदि मोजांखा आं बिराद फसायबाय ओरैबायदि मोजां नैबे ओरैबायदि मोजां नुदोंना बाबु मा बुस्थु इयो मा इयो मा दाउ इयो दाउराय मा दाउ खोन्थालाय मा दाउ मा दाउ नङा इलाय मा दाउ खोन्थालाय दाउनि नामखौ खोन्थालाय मा दाउ इयो मा दाउ हादि दंब्लासो मा दाउ कुकु दाउ नै इ दाउनि नामा कुकु दाउ जोंहा बाबुआ होनदों दै इ दाउनि नामा कुकु जाबाय कुकु दाउनो कुकु दाउ दाउब' इयो दाउब' ना जाग्रा दाउब' ओमफ्राय नै सालाद बानायग्रा ओइ र'ना नै काटार रुलै आबाद नों माबा बिराद अस्तादलै आइयै बेथ' ओरैजाय खेवजायो खोमालाय आं खेवनि नों रोङा कमप्लिट सेटआ बेयो माबानि आंनो बेखौ नांगौ जाथारदोंमोन आं सालाद जायोना बुहुद नै बेयो जाहैबाय नैबेनि ओमफ्राय नैफोरो बेलेग बेलेग एक्सट्रा आरो बिराद मोजां क्वालिटियाबो ओरैबायदि मोजां फैदो ओमफ्राय बेखौ माबा खालामनांगोन माने नोङो मा खालामनानै मा डिजाइननि हायो सालादखौ बिदि आरो आं मिथिला मा फैदों ओमफ्राय नैथ' रुखिग्रा नैयो बिदि ओमफ्राय नैबे स्लाइस खालामग्रा ओमफ्राय गिदिर रुखिग्रा ओमफ्राय बेफोरो जाहैबाय गिदिर माबा गासै ओरैहाय होनानै ख्रोब पुस्ट ओमफ्राय नैबेखौ नैबेनिया जाहैबाय नैबेहाय मा डिजाइननि होयो बिदि आरो बे सिस्टेमा ओरैजाय ग्रोब ओमफ्राय उनावहाय बे आरो एक्सट्रा ओरैजाय बे ओरैजाय एक्सट्रा ओमफ्राय बेखौ किजानिबा